माखौबा हौवा नायनो फैनो ओंखारलायो लासिंसिं माबायदि नायजानांगौ जाखो आंलाय हौवाजोंलाय आयौ माबायदि नायोथाय माबायदि जिरायगोन आं माबायदि गसंगोन हाबाब लासिंसिं बे बिमायाबो मा सानो हेलौ ओइ दुमफाव थाब फैलाय हौवा लागा नायनो फैसिगोननो आंखौ माबायदि नायजानांगौथाय दे थाब फै माबार बहा दङ मानसियालाय हापां ओइ हापां मा जाखो माखौ हब्रालाबायखो बे खनासो जिरायनानै दङ दाउ बिमाफोर फिसा गनायफोर बायदि हा दुगैस्रां लोबस्रां दख'ना मोजां गाननानै थानबायना मोनफैसिगोन बे आलासिफोरा आं हले नायजागोनल' हाबा जाया आं खिन्थाखाबाय बे खोथाखौ नोम्फानि सिगाङाव बुं आंनि सिगाङाव बुंनाङा मिथिबाय माबार दुगैस्रां लोबस्रां दख'नाफोरा स्राय गाननानै थादो आलासिफोरा सफैसिगोन बे आयौ माबायदि नायजानांगौ जाखो आंलाय दा सिंनो मा खालामनो सानमारखो हापां नोङो नारजि बुदांनि खोथाखौ नोंसानि सिगाङाव खोन्थाबानो जायोमोन ना नङा माथो रायगौमोन आंखौ उल्थानो मोजां मोननाय मोनबालाय माथो लाखियासै खारस'नो थांनायाव होननानै लाजिसो फोनांगौमोन आंखौ माथो खालामगोन होनबालाय हौवाखौ खेबसे नायनानै नायनोसै नामा दंफाव देनां फिसाफोरनो खिन्थानो हानाय बायदि आंखौबो हौवा नायनो फैदोंमोन होननानै आरो रावजोंबो नायजाफेराखै आङो एक्सपिरियेन्स लानानै नायनि हौवाजों नायजाबाथाय बोरै मोनो नङा होमबा दंफाव नै बाला मा बुंनाय जाखो बेलाय हा गसंनानै थिनदावनाय बायदिसो मोनबाय दे आं नोंखौ दंफाव आङो नायनो फैनाय हौवाजों खेबसे नायजागोनल'सो आंथ' हाबा जायाना जाया माथो आङो आंनि फसन्दनि सेंग्राजोंसो हाबा जागोन दा ओरैनो नायजाफ्लागोनल' आङो नायजानायनि रेकर्ड लानो नागिरदों आं खेबसे ओंखायनो नायजाफ्लानोसै आयौ हाफां रोंला आं नोंनि खोथाखौ खोनानानै मेंफाजोब्बायसो आङो दे नोंनि गोसो मा खालामदो आरो जाबायना हापां आइ आलासिफोरा सफैबायानो औ आफा र' 5 मिनिट दे थाब ओंखारनानै फै हापां नारजि बुदाङा मिथिगौ नोंखौ नायनो फैदों होननानै मेसेज खालामना खोन्थाहरबाय आं दहायनो नायाखै बे मेसेजखौ दाबो आंखौ हौवा नायनो फैगोन होननानै खोन्थाहरखांबाय आङो ओइ दंफाव बारा सिन्था खालामनाङा ना आं हाबा जायाना आं जानला मानला सेंग्राजों हाबा जायाथ' आं आंनि मोजां मोननाय सेंग्राजोंसो हाबा जागोन जायखौ फसायो बेजोंसो दे नों मा खालामदो दे माथो मावो जिंगा दासि सरकारि साख'रिखौनो मावो मासावलाय बेसेबांथो मोनो थोजासेखौनो मोनो जाग्रा मानसि रावबो गैया नालाय आग्लायोसो न'खरावलाय साबेसे दङ रावबो गैया आंल' दङ मानोथो हाबा जायालासिनो थायामोननो दानि जुगाव सरकारि साख्रि गैयाबालाय बहाथो हिनजाव मोननो आङो 25 बोसोर खाथिबाय आङो बे भेन्सार स्कुलावनो नै दाखालिसो सरकारि जादों सरकारि जानायनिफ्राय हिनजाव नायनो आखायाव लादों आङो सरकारि साख्रि मोननाय लोगो लोगो बिराद हिनजावबो जासियो आंनो दा नोंसानि फिसाजोखौसो फसायदों आङो महराबो मोजां नालाय बेनिखायनो नोंसानावनो नायफैबाय दानि जुगावलाय दामफोराबो बारा जाबाय बेनिखायनो सरकारि साख्रि नङाबा रावबो हरनो नागिरखाया दा गावनि फिसाजोखौलाय बेनिखायनो मोजाङानो जाबाय दे जोंहानाव फैबाय दे लिंहरदो होमबा हापाङाइ फैद' औ आफा बेनो आंनि अनजालि फिसा हापाङा खुलुमदो आइ आलासिखौ खुलुमबाय आबौ आबौ जा बेखौ जाम्बि मालाय माथो गाबज्रिनांगौ नाम गाज्रिबानो जागोन दे आंनि मुङा अलदर रामसि नों आंखौ अलदर होननानै गाबज्रिबाबो जागोन आंखौलाय सोर नायनो फैदों माथो मानसिफ्रानो रावबो गैया हापां आइ नै बेनो जावैसो जानो गोनाङा सरकारि साख्रिबो दंखायो न'खरावबो रावबो गैया नों आरो बेल' जागोन हाबानि उनाव बे बोराय लरग'गौआसो आंखौ नायनो फैदों हापां हामगौ नामा बिदि बुंनो ओमफ्राय नोंस्रा हौवाखौनो नागिरना मोनासै आरो बे बोराय हौवाजोंनो आंखौ हाबा हरनो नागिरबाय बोराय हौवाफ्रासो मोजाङै अनो मोजाङै दोनो मिथिबाय रायाबो बुवाबो बोराय हौवाजों हाबा जानांगौ आरो बेहाथ' साख्रिबो दंखायो माथो नांबावगौ नोंनोलाय आं बिराद मोजाङै दोनगोन नोंखौ बिराद जोथोनै दोनगोन दानि जुगाव सरकारि साख्रि गोनां बिजामादै मोननो बिराद थान जेखौ मोनदों बेखौनो बासिनानै लानांगौ मिथिबाय आरो बेबायदि साख्रि गोनां बिजामादैजों बारबो मोनबाय थानाय नङा मिथिबाय आइ आरो आफा नांगौबा आं बुरैनानै थैनानै थागोन थेवबो आं बे बोरायजों लरग' बोरायजों हाबा जाया आं
साला फाफ्लि बोराय थैनायसो समाव हिनजाव नायफैग्रा लाजियाबो जाया आं बे बोरायजों हाबा आयु आइ हाफां हामा बिदि बुंनो मानो हाबा बेलाय बोराय रायनोयाव माखौबा हिनजाव नायनो फैलायलायो लासिंसिं मोजां मोजां सेंग्राफोरनि सिटखौ सेख'ना लानो फैदों बेयाव बबे रुलाव लिरनाय दं बोराय मानसिया हिनजाव नायनो मोना होननानै मोनो बोरायफोराबो ओइ बोराय नोंहा सोरबा सिख्लायै बुरैनानै थानाय बेफोरखौ नायहैनो हाया नामा आंखौलाय मानो नायफैदोंहाय मानो होनोबा नोंखौ मोजां नुदों आं आइ आरो आफा हाबा जाया आङो जोंहानि आबैखौनो हर थेवबो हाबा जाया आं आरो नोंसोरखौ केस होगोन आङो आइ आरो आफा आंखौ बोराय हौवानो हाबा हरनो नागिरनाया नोंसोर सानैखौ केस होगोन आं पुलिसनाव थांना दै आफां बारा जाबाय नोंना रावफोरा जेबो बारा जायाखै इसिबां बोराय हौवाजों नोंसोरलाय बोरै हरनो लुबैखो हो नोंसोरनो मोजां नुदों नामा आंजों समायगोन नामा बियो थाबायनोबो समाया साला माथो आबैयानो ओरैनो दङ आबैखौनो हरनो हाया नामा मास्टार बाबु गाज्रि मोननाङा दे उन्दै गथ' देरफुनायसो बेनिखायनो बारा बुजिस्लाबा जागोन नाथाय नोंसोरो आं बायदि बिजामादै मोननो खाफाल नांगोन मिथिबाय आंहा सरकारि साख्रि दंबावो नोंसोर बेफोरबायदि नायगिरबाय थाबा नोंसाजोबो बुरैनानै थागोन मिथिबाय बेनिखायनो नोंसाजोखौ बुजायनानै दोन जागोन दे जागोन बोराय हौवाखौ नायनो लाबोदों आइमोना जि गाज्रिखा बोराय हौवाजों आंखौ हाबा हरनो नागिरबावो एसेबां फालथुना बे आइमोनालाय दे दख'ना माबार गानस्लायदो मिथिगौना हाबां थखन थुलायलायनाय बोराय आंखौ नायनो फैदों माबायदि गोसो आइमोननि आयु सरकारि साख्रि होननाय लोगो लोगो आंखौ बोराय हौवाजोंबाबो हाबा हरनो नागिरबावो हाबां बेनिखायनो खोथाफोरखौ एसे सानग्रोनांगौ मिथिबाय मावनायनि सिगां एक्सपिरियेन्स लानोनो नायजानायनि देनां फिसा फिसौफोरनो खोन्थानोनो सल'बाथा दा मोनबाय बिराद मोजां मोनबाय ना एक्सपिरियेन्सखौ बोराय हौवाजों नायजाफैलायनाय थखन थुलायनाय खोन्थादो आरो मानसिफोरनो देनां साला फाफ्लि बोराया मा होननानै नायनो फैखो बियो आंखौ आयु बेजों थांस्लायस्लाय नारजि बुदांजों थांनायानो साबसिन फंफाव नोंनो साननानै नायलाय बे बोरायजों बोरै थाफागोन आं बोरै खुदुं जागोन आं आयु लाला लेथ्रा बाथ्रानो बोरै खुदुं जागोन दे बेहा माखौबासो सानहरलाय लांबाय सानाबा दुमफाव बे बोरायजोंलाय बोरै थाफानांगौ जाखो दे साननि मोनानि मोखां नायलायलाय रायजो जानांगौ मोखांबो मोजां नङा बोराय राय आं हाबा जायाहाय बायराव एसे माइन्डफ्रा फ्रेस जानायनि हाबां बिफा माथो सिन्थाबाय थाखो फिसाजोआ जायाबालाय जोंलाय जर जबरदस्ति बोरैथो हरनांगौ जाखो बेबायदि साख्रि गोनां मानसि बहाथो मोनबावगोन दालाय बेखौनो साननानै सिन्थादों आं महारानि बहा थांनो नागिरलायखो जोंनि गन्थं हास'नानै नोंसोर सानैखौ केस होनो नागिरदों पुलिस स्टेसनाव नङाहाय हाफाङा ओरैनोसो बुंदों खरा मोजां नंलाबायना हाफांना एसे बुजायना होलाय दुमफाव जागोन दे लोगोफ्राबो बेनो बुजायनोनो उल्था बुंगोनसो बोराय हौवाजों हाबा दाजा होननानै साला बे गोसोमनि रानि हांग्रि मोनदिया दखना नांगौ होननानै बेसेबां गाखौनो हायोब्रा आयौ गांसे हैथानसैलै आं ए माथो मटु पातलु मोनसोलै र' एदावनो आं हाफांखो हापां वेलकाम हापांलै मा जाखो अमाना जा दावदै गला हापां बोरै मोनखोब्रा दिनैलाय माखौ बोरै मोननांगौ जाखो बोराय हौवाजों नायजाफैनानै नोंनाथ' हौवाया बोरायसो जासिगोनलै आयु बोराय हौवाजों जाबा जासिगोन नोङो सोर खोन्थानाय नोंनोलाय हापां नोंनि खोथा होनबाथाय मा मानसि दाउमा दाउसा बिफां लाइफां एम्फौ एनला गासिबो इन्टारेस्ट लायोलै ओंखायनो खबरफोरा गोसारनो बारा गोबाव नाङा माला हाबाया हापां आं बोराय हौवाजों हाबा जाया मिथिबाय आजिखालि माथो सिख्लाफ्रा बोराय हौवा पारसेन्ट बोराय हौवाजों हाबा जागासिनो दं माथो आया मा थांदिले थाबाथा बोराय हौवाफोरजों याव मा होनबावगोन हापां प्रब्लेमानो जोबनो रोंलालै माथो हापां ओरैबाबो नोंहा खारसन फाग्लि नाम मोनखाबाय थांदो नों बोराय हौवाजोंनो आं दासान्दियाव सोर लांग्रा बे हापांखौ नै सोरबा टप्पा आंकोलासो नायनो फैदोंमोननो हापांखौ मिथिया नामा नोङो मा होनखो हापां नोंखौ नायनो फैनाया नंमारगौ नामा आंखौ नायफैदों नायफैया नोंनोलाय मानो नांगौ हा नाजिबदां नै खोथायानो माबा गोखाल'थारबेना सिलिखा फिथाइ जानाय खिन्थु गोखा गोजाब्रा बिसोरो हापां आरो दुमफाव खोथायानो गोखाद्राय बादो अमा राजानि खोथाखौनो खोनासं नामा ओमफ्राय नायफैनायलाय नायफैदोंमोन आरो हापांखौलाय बोराय हौवा सासे हापां नोंलाय मा होनखो आंलाय मा होननांगौ हाबा जागोन होननानै बुंबाय आरोहाय ओइ देखो नंमारगौसो सिख्ला मानसिफोरा बोराय हौवाबाबो लायो साख्रिल' थानांगौ आयौ हापांलै हापां अननो जोंखारलांबाय लांनांगौ हापां नों मानो बेफोरबायदि खालामनो नागिरखो गावनि लाइफखौनो मानो बरबाद खालामनो नागिरखो नोङो फाग्ला नारजि बुदां हापाङा ओरैनोसो बुंदों हाबा जायानो बे बोराय हौवाजों थाङानो
बोराय हौवाजों थाङाबाबो मोजां सेंग्राजों थांगोन आं मिथिबाय हाफां बेफोरबायदि दासान मिथिबाय रागाजों लानाय डिसिसनफोरा गासिबो गाज्रिसो जायो बेनिखायनो रागाखौ खमायनानै एसे आंनि खोथाबो सानदो हाफां आं नोंखौ जेब्लाबो लायनो थियारिखा नोंसो आइ आफानाव सोंनानै लायनो आंखौ जुदि नोङो मोनथानो लुबैदोंब्ला आंनि लुबैनाय बायदि मावनांगोन मा आं खालामनो राजि बुं दे मा खालामनांगौ आं बिराद बानाय मोनबाय गोसोथोलायनाय मोजां मोनलायनाय फनाव मेसेज गेलेलायनाय फनाव हरसे हरसे रायलायलायनाय बिमा बिफानाव सोंनानै लायनाय नायजानाय माबानाय बेफोरखौ बाबाय आं एक्सट्रा बेलेगसो लुगैयो दा लुगैब्रबबायानो दसेनो माने फिल्मि स्टाइल जानांगौ आरो ना सावथुनाव जेरै देखायो बलिउड मुभिफोराव जेरै देखायो बिदि जानांगौ आरो आं दस्रा हौवाजों हाबा जागोन आरो आंखौ आंनि हाबा थिलिनिफ्राय मन्दपनिफ्राय नारजि बुदाङा थिखांना लायनांगौ आरो ना एकदम बेफोरबायदिखौसो नांगौ आंनो बिदिबासो आं नारजि बुदांजों थांगोन मा होननाय जादोंलै हाफां औ नारजि बुदां आंखौ आंनि हाबानि दिनखालिसो लांफै मिथिबाय एकदमबारे फिल्मि स्टाइलाव दे होमबासो हाबा जागोन आं नोंजों नों आंखौ बेफोरबायदि फिल्मि स्टाइल बायदि लांफैबासो आंखौ मानसिफोरा खारसन फाग्लि होननाय नङा मिथिबाय